हेलो गाइस लाइ खानो नागिरदों जों दायो नै मा होनो नेपालि लाइ ना चाइना लाइ जापानिस लाइ आरो बियो गावराव गिदिर गिदिरखा लाइआ नै लाइ खाग्राखौ सिनायोना सिनाया नै मा लाइ होनो बेखौ चाइना लाइ आंसो गोलैलायलांसै हनै साया गोलैबाय खालामजोबगोन आं वाह गोथाङै लगायनानैबो जाजायो बियो लगायनानैबो जाजागोन बारा गैया एसेल' लाइआलाय फिसा फेमिलिनि थाखाय आरो जानो जथेस्थ' बेनो गांखं मोनसे गायनांगौ माजों जागोन रुनानै जापानिस चाइनिसफोर बायदि चाइनिसआथ' फ्रायसो खालामो जापानिस करियान अरुणाचल नागालेण्डनि मानसिफोर बायदि बयल जानोसैबा गोजा जानायनि मोखांफ्रा ताजा हासारनि न'नि हासार इउरिया हासार गैया बहाय फान्थावबो दं फान्थाव फिसा नैबे फांसेल'खा बोथिसे बोथिनै जानो हानायनि